हेलौ लोगोफोर, आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंसोरखौ बरायहरनाय थालायबाय। लोगोफोर, दिनैहाय आं मा ब्लग बानायलायनाय जायो, लोगोफोरा इन्टारेस्टिं मोनोबा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आंनि रिंकि मसाहारि ब्लगखौ। लोगोफोर, दिनै ओरैबायसा सान्दुं आरोना, सान्दुंआ माने एसे अख्राङाव गोसोम गोसोम अखानि महर दङ आरोना। ओमफ्राय हानाय नङा बे अखाया, बिदिनो जाबाय थागोन आरोना। ओमफ्राय सान्दुंआसो बांसिन दुंगोन। ओमफ्राय आङो दुगैखांबायबो, खर' लोबखांबाय आरोना। ओमफ्राय जि गांनैसो सुदोंमोन, ओमफ्राय दा सुखांबायबो, दुगैखांबायबो। बेनिफ्राय दा आं मा मावलायनाय जायो, लोगोफोरा जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आं मा खोन्थिनो हायो, मा खोन्थिनो हाया, आंनि साइस गैयै, भाइस गैयै, इन्ट्रेस्ट गैयै इन्ट्रेस्ट गोनां ब्लगखौ नायलांबाय थाबानो जाबाय। इन्जय मोनोब्ला आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, शेयार खालामना होब्लानो जाबाय। आरो सोरबाफोर गोदानबा लाइक खालामना होब्लानो जाबाय आंनि ब्लगखौ। लोगोफोर, थौदो बिदिब्ला ब्लगखौ स्टार्ट खालामनायनि। ओमफ्राय लोगोफोरनि सान्दुङाथ' ओरैबायसा गोसा नालायथो। ओमफ्राय मैयानो नै माइ बस्थाथाम लामखादों आरोना। माने फुजा दिन सफैबाय नालाय, अखायाबो हानो हागोन होनना बिसास गैया होननानै लामखाबाय। ओमफ्राय बाल्थिं मा दं? जोमाय दङ। नै जोमायखौ बेयावसो दोनग्रा जाबाय आरोना। माने बै न'आव दोनबाथाय ओरैबायसा दाउआ। ओमफ्राय नै आं दाखालि बन लाबोनाया सायाव खाखोदावना दोनजोब्बाय। ओमफ्राय दंफां बना बिसिनिल'सै आरोना। माइ हानायालागै सुजांना सुजाया मिथिला। आरो फान्थाव फिथाइ दंमोन खोमा, खानायबा बोथिसे ओंखारगौमोन खोमा, खानाय जायाखैनो। आलौ फाग्लायाबो गैलानो। खलम होदोंमोन, दाबो रोदोम रोंलासो। मुदुफुलानो जोलासो आरोना, बिबार लादैनि। मैथा बिफां फांसेयाबो हनैथिं साफाथार जाना दं। ओमफ्राय नै सान्दुं गोसायाव ओरैबायसा गदों आरोना, थिङाबो जा गरम जायो। ओमफ्राय बोरै थाबाय दं बियो गनानै। ओमफ्राय नै मासेया दिनैसो फार्स्ट टाइम दैजेनलायबाय फिसाखौ गारनानै। फिसाया माने गोरलै गोरलैयावनो गारजालायबाय। फार्स्ट दैनायखौ दांबाथाय बिदै बिदै गोजा माबाखौ दैग्रा जायगाखौ लाया, ओंखायनो दांला आरोना। आङो खाथियावनो खोन्थिबाय। नै दाउ बिदै। ओमफ्राय नै बेयाव हानि जि दं, मा दं, खारदै दं आरोना, खारदै सराखैनो। ओमफ्राय बाल्थिङावबो दङ, ओमफ्राय नैबे जिदुआवबो दं आरोना। ओमफ्राय आंना टाइमा जालायबाय नालाय, नोरै ओंखाम संनायनि फाला जालायबाय आरोना। ओमफ्राय गोदौहां गोदौहां दासो गेर गेर होनबोदों। ओमफ्राय अरानो माने खावसेथिंल' नाङो आरोना। नै बे खावसेथिंल' गोसोम सोम जायो खान्थायानो। केव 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 आयौ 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 आयौ। नै अमानि गन्द्राखौ दहय फाहामबाय आरोना, फुङावहाय फाहामबाय। ओमफ्राय प्लास्टिकआथ' मोजांसिन नालाय, प्लास्टिक बेखौनो होबाय। ओमफ्राय खुन्थाफोराल'सो बया जादोंमोन आरोना। ओमफ्राय खुन्थाखौ थोंथाम सोलायबाय। ओमफ्राय थोंसेया मोजांखा दं आरोना। बै नै बियो बे मोजां। ओमफ्राय बेखौ सोलायबाय, बेखौबो सोलायबाय, ओमफ्राय खनानिखौबो सोलायबाय। ओमफ्राय जाबाय आरोना अमानि थाग्रा न'आ। सान्दुं नांदोंनानै जालायदों। अमा गन्द्राया जाबाय आरोना। नै फाइनालि लोगोफोर, अमाखौ एबार अखा हाबाथाय बे सिङाव खानानै दोननो हासिगोन आरोना। नै मार मोजां बानायखाना होबाय आरोना अमा गन्द्राखौ। नै खुगायानो गोजौ जौ जालायदों। नै जुमाय संलायबाय। ओमफ्राय दहाय फुङावनो सेरेब सावखांलायबाय आरोना। ओमफ्राय सेरेब सावखांनानै जुमाय सावलायबाय। माने अमानो आदार नांगोन नालाय थाब थाबनो, ओंखायनो सावनो गोनां जाबाय थायो आरोना। नै लोगोफोर, ओंख्रियाबो दालि गोजासो, न'नि मुसुर दालि आरोना, न'नि फोनायसो। ओमफ्राय गोजा संनोसै। दिनैथ' आरो मंगलबारबो, नाबो मोनजाया, बेदरबो मोनजाया आरोना। उफाय गैया, जानो नांसिगोन दालि गोजाबाबो। दा संहोलांबाय थानोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय मैयानो थास'खौ सोमनानै माबा हरदोंमोन आरोना। ओमफ्राय मैयाबो जानो होनना भाबिदों, ओमफ्राय जायासै। ओमफ्राय दिनैबो मोनजाखाला नालाय, ना होबासो गोथाव जाखायो थास' बेदर, हाग्रानि थास'आ। बेनिफ्राय जालिया आरोना। गाबोनथ' बुधबार नालाय, बुधबाराव जासिगोन। ओमफ्राय सोमनानै दोनबाय आरोना, बया जायो रखम, नङाबा गोसोम गोसोम जाजोबगोन होनना भाबिनायखाय दैयाव सोमना दोनबाय आरोना। गाबोन जासिगोन। थाइगिर थाइनैयाबो नै संग'बा जनानै दंबाय दंमोन, गावसोर सानैखौ संनाय मोनबा। ओमफ्राय सङासै, बिदि दालि गोजासो संलायबाय। लोगोफोर, आंना अलरेडि दालि ओंख्रिया मोनबाय, गोदौगासिनो दं आरो। ओमफ्राय खांनोसै आं दसे जहाब होनानै। ओमफ्राय नै लोगोफोर, टेबोल सिङाव मा मा दं? नै बैग्रि गुन्दै दङ, ओमफ्रायो सामब्रामजों थाव गुदुं फुदुंनाय दंमोन आरोना, ओमफ्राय दा फोनथ'वाखै। बेनिफ्राय नै बथलाव मा दं? लाल दं, नै लाल लाल गोजा जालायनाय लाल दं आरोना नै। ओमफ्राय नै इलेक्ट्रिक दं ना मा स्ट्रन इ दं। बेनिफ्राय जि सुनायाव होग्रा सेम्पु दं आरोना नै। ओमफ्राय गिलासाव साना सोमनानै दोनदों आङो, बोराया जायोनो। ओमफ्राय बियो लाल नङा आरोखि, बे जाबाय मौ रोसिसो आरोना, मौ रोसि लाल रखम गोजा जालायदों नै। नैस्निसे दंमोन आरोना, आइया हरदोंमोन। ओमफ्राय बोराया लोङै लोङैनो स्नि खालामनानै दोनबाय। बिनो लोंबाय थायो, माबा गोदैनो। आंहा बायजोब दैल'ल'सो मोनलोङो आं, लोंनानै लोंना फोजोबजोब्बाय।